हौवाफोरनि लिपसिं हिन्जावफोरा आप जानो नागिरबाय लासै हिन्जावफोरनि लिपसिं एबाराव बे समाव मिडियानि साफ्रोमबो खौरांगिरि बिथांमोनखौहाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनिफ्राय गोजोन आरो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जोंहा नैबे हरनागुरियाव थानाय जे बावखुंग्रि हाजोनि एसे साखाथियाव थानाय MCLA हस्टेल बावहाय जोङो स्पेसियेलि जोङो इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनिफ्राय मोनसे 15 आगस्टनि नामाव भारत उदांस्रिनि नामाव मोनसे स्पेसियेलि जोङो मिउजिक भिडिअ जोङो बानायदों। दा बे मिउजिक भिडिअखौ जोङो दिनै बावहाय दहाय 10थासोनिफ्राय जोङो स्टार्टिं खालामनानै दिनै दा सोलिगासिनो दङ। दान्दिसे समनि उनावहाय जोबसिगोन एबा जोब्बायानो होनजाबाय। दा जोंहा इयुन फोजाखां मिउजिक स्कुलावहाय जोंनि जथ्थ'नाखि मेथाइ खनग्रा, गिटार दामग्रा, सिफुं सुग्रा, किबर्ड दामग्रा माने जथ्थ'नाखि स्टुडेन्टफोर दङ दा बिसोरखौ लानानैनो जोङो बे मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादों। आरो जोंनि मेन उद्देश्यआ बेनो जे जोंहा जोंनि इयुन फोजाखांनि जे स्टुडेन्टफोर बिथांमोननो जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो एक्सपिरियेन्स हिसाबै जोङो बिथांमोननो होयो। दा दाख्लै जोङो सिगाङावहाय मेथाइ खननाय स्टुडिअ'आवहाय बिनि एक्सपिरियेन्सखौबो जोङो बिथांमोननो होबाय आरो दिनै बिथांमोननो शुटिंनि एक्सपिरियेन्स जोङो बेखौ दिनै होगासिनो दङ। आरो उनावहाय जोङो स्टेज पारफर्मनि थाखायबो जोङो बिथांमोनखौ एक्सपिरियेन्सनि थाखाय जोङो बेसिकखिनि जोङो माबा होनाय जागोन। दा बिदिनो जोङो गासैबो बुस्थुखौनो जोङो माने फारि फारि बिथांमोननो जों होनो होननानै जोङो दिनैहाय नैबे इयुन फोजाखां मिउजिक स्कुला माने गायसनजानायबो जादों। आरो जोङो फ्रेन्डलि बिथांमोनजों माने जायफोर स्टुडेन्ट बिथांमोनजों जोङो फ्रेन्डलि जानानै जोङो स्कुलखौहाय माने फ्रेन्डलि हिसाबै जोङो फोरोंनो होननानै जोङो गायसननाय जादों बे स्कुलखौ। दा बे हिसाबैनो जोंनि नैबे माबाया दा सोलिगासिनो दङ। दा बिथांमोनानो दा नैबे जोंनि इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनि स्टुडेन्ट आरो दा नैबे माबाया नैबे जे मेथाइ बे मेथाइआ जोंहा 12 थारिख खालि रिलिज जागोन आरो जोंनि इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनि जे फेसबुक इउटुब चेनेल दङ जों बाहायनो आपल'ड खालामनाय जागोन। दा 15 आगस्टआवहाय पारफर्म खालामनो नैबे मेथाइजों सोरबाफोर जुदि कम्पिटिसन खालामनाय बा पारफर्म खालामनो बावहाय बिथांमोना नैबे मेथाइजों आरामसे पारफर्म खालामनो हागोन आरो सोरबाफोर जुदि खालामनो हायोब्ला। मेथाइआबो नोंथांमोननि स्कुलनिफ्रायनो? औ, मेथाइआ जोंनि स्कुलनिफ्रायनो सुजुनाय, जोंनि स्कुलनि गथ'फ्रानो रोजाबनाय, माने दामनायाबो जोंनि स्कुलनि गासैबो मेम्बारफ्रानो गासैबो माबाजोबनाय आरो खालामजोबनाय। जोंहा मिउजिकखौहाय बिथाङा बानायदों आरो मेथाइखौ आं लिरदों आरो माबाखौहाय जोंनि स्टुडेन्टआनो बानायदों सासे मिउजिक माबाखौहाय मिक्सिंखौहाय। दा बेबायदि आरो दा जोंनि गासैबो माबाखौनो जोंनि स्टुडेन्टफ्रानो गासैबो मावजोबगोन आरो दा बे हिसाबै जोंहा मोनसे भिडिअआ दा आपल'ड जानो थांगासिनो दं नालाय आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन आरो बयबो हेफाजाब होगोन, मदद होगोन जे इन फिउचाराव स्टुडेन्टफोरखौ बा लाइमोनफोरखौ जोङो मोनसे थुलुंगाखांहोनाय, मोनसे एडभाइस, मोनसे सुबिदा होनाय जों जे हाबाफारि लागासिनो दङ बेवहाय बयबो सापर्ट खालामनांगोन। रायजो राजानि अनसायनाय जोंनो नांगोन, अब्लासो जोंनि नैबे जोंनि मोनसे साननाय जे इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनि जे मोनसे थांखि बेयो जाफुंगोन। रायजो राजाया मदद खालामाबा रावबो जुदि हेफाजाब होआब्ला माने जाफुंनाय नङा। दा बेखायनो आङो बयखौबो खावलायबाय जे नैबे जोंनि साननाय बे थांखि इयुन फोजाखां मिउजिक स्कुलनि बिनि बे थांखिफोरखौहाय जाहाथे बयबो जाफुंसार होनायाव मदद खालामो बा अनसायो आं बेखौनो मिजिंथिबाय। जोङो ओरैबायदि खालामदों जोंनि इयुन फोजाखां मिउजिक स्कुला बावहाय जोङो बैसोबो जोङो लिमिट खालामनाय जायाखै, खुनु गिदिर उन्दै जोंहा बाहाय लिमिट खालामनाय गैया आरो इडुकेसननि लाइनावबो जोङो बेखौ जोङो बिदि माबा दोननाय जायाखै आरो जाय गोसो फैनानै लाफैनो हागोन। उन्दै गिदिर जोंनियावहाय नै सार बिथांमोना दङ, बिथांमोनाबो गभमेन्ट साख्रि मावनाय आरो गोबां जोंहा गभमेन्ट साख्रि मावनायफोर दङ, गिदिरफोर दङ आरो फंबायमोन दङ फरायफुनाय बा सोरबा स्कुल गारनाय गोबां मानसिफोर दङ जोंनि माबायावहाय, माने सोरबा फरायनाय सोरबा फरायै। जोंनाव माने बेबायदिनो रावखौबो बिदि माबा खालामनाय जायाखै आरो जोङो फरायनाय खुनु लिमिट, एज लिमिट बिदि दोननाय जायाखै आरो दा जायनो गोसो बेयावनो फैनो हागोन। मानोना मिउजिक होननाय बुस्थुआव मालाबाबो एज लिमिट थाया, जाथि धर्म बिदिनो उन्दै गिदिर बासिलायनाय जेबो गैया। बेखायनो जोङो गासैखौबो जों वेलकाम खालामो आरो जेखिनि जाया।